ओरैबायदि नांलायनाय जादों। बेनिफ्राय नों लाभ मेरिड ना एरेन्ज मेरिड? आं खामानि मावनाया बिदिनो सेलारि मोना। कुइसनफोराबो लाजिलायलाङो, बिदाफोरा नुबा मिनिजोबसिगोन। आंनि हाबा जानाया हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि इउटुब चेनेलाव गोसो गोरबोजों गिबियावनो बरायग्रोनानै लाखाबाय। ओमफ्राय माखासे साननिफ्रायनो नोंथांमोना मोनथिनो लुबैनाय सोंथिफोरखौ आङो दिनै खोन्थानो आखायाव लाबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायलांदो। गिबियावनो नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच जासिहरो। मानोना नोंथांमोना आंनि बुंनायखौ जाफुंहोदो आरोना। आं दे नोंथांमोनखौ बुंदोंमोन 1K कमेन्ट खालामना होथार होननानै। आं सानथाराखैमोन आरोना बेबायदि 1K कमेन्ट फैगोन होननानै। ओमफ्राय 1K नि बारा कमेन्ट फैदो आरोना। बिनि थाखायनो आं बिराद गोजोनबाय। नोंथांमोना दे आंनि बुंनायखौबो मानिबावोसो। मोजांबाबो गाज्रिबाबो 1K खालामना होदों। सोरबाथ' माने A निफ्राय Z A B C D हरदों आरोना लोगोफोर। माथो बुंनो आरो। थेवब्लाबो आगैखौबो थेंक इउ स' माच जाय हरदोंमोन। थेवब्लाबो 1K खालामना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो। दा जोबोद गोबां कमेन्ट हरदो, बिनि थाखायनो आं बांद्रायखौ फरायजोबनो हायाखै। माने फरायजोबदो, आं नायजोबदो। ओमफ्राय आरो गासिबनिबो कमेन्टआनो सेम गोजाजोब। गासिबखौबो बुंनानै होलायलायला, नामखौ मेनसन खालामलायला। जिखि जाया आङो हासबेन्डआ आंखौ कुइसन खालामगोन, आं एन्सारखौ होगोन आरोना। सर्ट नोंसोरो जि कुइसन खालामदों बेखौनो हासबेन्डआ सोंगोन, ओमफ्राय आं एन्सार होगोन। ओमफ्राय इउटुबाव बिदिनो कुइसन खालामनायाव जायफोरा मेनसन खालामजायो नामखौ, बिथांमोना मोजां मोनो। ओमफ्राय जाय नामखौ खारिजाया बिथांमोना जोबोद दुखु मोनो। आं मिथिगौ बेखौ। माने आंबो बिदिनो, आंबोथ' दासो जाखांफुदों। जेनेबा सिगां आंबो इउटुबफोराव सोरबा Q&A भिडिअ लाबो आं दोनबा आंबो गोबां कुइसनफोर खालामोमोन आरोना। बेफोराव गोबाङानो माने कुइसनखौ लाजोबनो हाखाया, मिथिगौ। थेवब्लाबो लायाबा गोसोखौ दुखु मोनो आरोना लोगोफोर। बेखौ मोनथिनानैनो दा आङो नोंथांमोनखौ गासिखौबो आं अनो। बिनि थाखायनो आं गासैखौबो उदैनि बिखुंनि खालामनो हाया। बिनि थाखायनो आङो कुइसनखौ खालि हासबेन्डआनो सोंथोसै, नोंथांमोना मिथिनानै लादो आरोना। दे सोंलांदो। दे एबार जागायदो। गिबियावनो नोंनि एड्रेसखौ खोन्थाग्रोदो। गिबियावनो खुलुमबाय। आंनि मुङा थरायना निरु महिलारि। आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। आंनि जोनोम गामिनि मुङा सबायझार। जोंहा न'खराव जोंहा आइ आफा, आदा सानै, आब' सासेमोन। माबेयाव बियो जोनोम जायगायाव? आंनि जोनोम जायगायाव, आं जेराव जोनोम जादों। थिगैनो दं। दे एबारो इडुकेसननि जारनिखौ बुंदो। माबेनिफ्राय मेट्रिक पास जानाय? आङो मेट्रिकखौ उदांस्रि लामसर बर' गोजौ फरायसालिनिफ्राय पास खालामदों। मेट्रिकआव बेसेबां पारसेन्टमोन? मेट्रिकआव आङो 56% मोनदों। ओमफ्राय हायार सेकेन्डारिया माबेनिफ्राय? आङो हायार सेकेन्डारिखौ दक्षिण बिजनि JR कलेजाव पास खालामदों। हायार सेकेन्डारियाव बेसेबां पारसेन्टमोन? हायार सेकेन्डारियाव 65। दा बिएखौ माबेयाव लाबाय दं? आङो बिएखौ सालबारि कलेज सालबारियाव आं फरायगासिनो दं। आङो दा 5th सेमाव फरायगासिनो दं। थिगैनो दं। बेनिफ्राय बिएआव मायबा मेजर दं नामा? बड'आव मेजर लादों आं। बड' मेजर? मानसियाथ' होनबा गोरोङानो एसे। लाजिबो नांदो नामा? दे कुइसन खालाम। मा कुइसन सोंबावदो, कुइसन खालाम। गोरों जाथावथाव सं? एसेबांबो नङा। एसेबांबो नङा होमबा? दे एबार मेन पइन्ट। नोंसा बिनानाव दंना गैया? गोबाङानो बिराद कुइसन खालामदों आंखौ। नुगासिनो आं मिनिमाम 50सो कुइसना फैदो आरो। नोंसा बिनानाव दंना गैया? आयै, बिनानाव थानाय मोनबा नोंसोर बायदि इमान मोजां कमेन्ट खालामग्राफोरनो आं मानो हरामोन लोगोफोर। हरथारगौमोन आं। ओमफ्राय जोंहा आब'सो दंमोन। ओमफ्राय आब'आ हाबा जाबाय, गेदेरथार बुरिबायो। गथ' 2 जालाय लांबाय। ओमफ्राय एबारनिया नों मा साबोनजों दुगैयो? ओमफ्राय आरो खर'आव मा सेम्पु इउज खालामो? बिदिथ'
जेबो गैया सेम्पुनि नाम साबोननि नाम गैया जिखिजाया आङो हासबेन्डआ जि लाबना होफैयो बेजोंनो दुगैयो आरोना लोगोफोर सेम्पुबाबो थाइसेनिबाबो सारेनाबाबो आङो बेजोंनो हुयो दा आङो होनना लानाय बायदि जागोन जिखिजाया आं जि मोनो इदिनो हुयो जेबो इदि आंना गैया आंथ' निरमास लाबोयो बांसिनानो इदिबाबो हुनो गोनां जाखागोन ना ओमफ्राय सेम्पुआ डब दब नों दबखौनो बांसिन लाबो नालाय दबदोनो लोबनाय जाबाय थेवबाबो आंहा जिखुनुबाबो लोबनाय खिन्थु आं क्लिनिक प्लास सेम्पुदो लोबनो हाया दै लोगोफोर पया खर साखायो नोङो मोखाङाव मा क्रिम फोनो ओमफ्राय हाथाया मानो एसे माराम कुइसनखौबो बोरैबा खालामथारो थारमाने लाजिनां हादों गोरलैनो पाब्लिकनि कुइसन सोंनाय ना आं दा पाब्लिकनिसो जाना सोंदो नोंखो बेखायनोथ' मोखाङाव आङो दैलिखौनो फोननाय जायो माबा वाइट टन क्रिम फोनो आं लोगोफोर ओमफ्राय वाइट टन पाउदारबो मालाबा मालाबा फोनो बे हाथाया हाथाय माराम जानायनि जाहोनानो मानोबा एसे एसेयावनो माराम जानो नागिरो ओमफ्राय दै सरनायदो हुवाबाथाय बांसिन माराम जानो नागिरो आरोना ओमफ्राय गोसा गोसा हुबासो मारामा खारो लाजिबायलै गोसा हुआ नामा नोङो आं सानो आरोना आंनि हाथायाबो टिं होनलायनो जोंनाय मोनबा बेदो दे मेन टपिकआ एबारसो फैदो नों बेसेबां क्लासनिफ्राय मोजां मोनलायनो सिखायनाय ओइटनिफ्राय सेभेनावनो जादोंमोन आरो एसे एसे ओमफ्राय सेभेनाव एसे सिख्ला देलोंलों जाखायोना ओमफ्राय आं बोरै बोरै जालांनाय मिथिया जिखिजाया ओइटनिफ्राय नों दाखो लाबाय आरोना गरम जाबायना सोंनाय फिननाय होननानै दे बेनिफ्राय मा होनो सोर प्रप'ज खालामग्रोआ नोंनो आरो आंसो नोंदायानो लोगोफोर आंसो खालामग्रोनाय सोलायलांबाय प्रप'ज खालामफुनाय टाइमाव मा खालामबाय दंमोन प्रप'ज खालामफुनाय टाइमाव नों मा खालामबाय दंमोन प्रप'ज खालामफुबाय थानाय माने लाइजामसो हरदो नोङो स्टिकसो बेनोथ' नों मा खालामबाय दंमोन बे टाइमाव खालामदोंमोन नों माबा मोनसे बेडमिन्टन गेलेदोंमोन लोगोफोर गोसोखांबाय नामा होमबाना स्कुलनि खेला सोलिबाय दंथ'योमोन आरो बे टाइमावनो ओमफ्राय मोजां मोननायनि बागै गोबाङानो बिराद मिन्थिनो लुबैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय लाभ स्ट'रिनि बागै भिडिअ लाबोनो गोबां कमेन्ट फैदों ओंखायनो लाभ स्ट'रिनि भिडिअखौ उनाव लाबोगोन बेखिनियानोसै थारमाने इखिनिया मोजां मोननायनि कुइसना इखिनियानोसैथ' आरो उनाव नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना लाभ स्ट'रिनि बागै मोनगोन आरोना दा नेनानै थाथ'दो बे मोनसे भिडिअखौ ओमफ्राय आरोबाव मोनसेबाव मोजां मोनलायनायाव खैबार नांलायनाय आरो ब्रेकआप जानानै आरो खैबार लाफिनलायनाय इखौथ' बुंनोनो नाङा आरो लोगोफोर ओरैबादि नांलायनाय जादों माने बुंनोनो ना एसे माबा मोनसे जाबानो नांलायनानै दसेनो गारलायो ओमफ्राय मा होनो मोजां मोनलायनायखौ नों गोसोथोनो रोंनायखौ नोंनि फादारा आरो मा होनो बिदामोना मिथिगोन ना मिथियामोन मिथियो ना मायो मिथियालै ओमफ्राय जिखिजाया मोनबाय अलप जानि बिदाफोरा एसे गिदिर गिदिरथारना आंथ' उन्दैसो इसोर आंनि 10 बोसोर गेदेरखा ओमफ्राय आं उन्दैसो ना ओंखायनो आंखौ एसे गोरलै फिसाजोफोरावसो दोनखायो इसोरो ओमफ्राय मिथिबाबो मिथियै रखम जाना थायो ना मायो मिथिला आरो नुबाबो जि मेगन गिदिर गिदिरल' खालायोमोन नालाय खाथियावनो थांखायामोन आङो ओमफ्राय न'खरावथ' मोजां मोननायनि बागै जेबो खोथाखौनो सावरायजाखाया दासो आङो होननाय बायदि जायो लोगोफोर दासो हासबेन्डनि न'आव फैनानै एकदमबारे बिन्दास मोनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिदामोना ओरैबायदि माने खाखन खालामोमोन माने आंखौ खाखन खालामनांगौ जेनेबा बिदिनो आरो बिराद माबायोमोनलै बुंनोसो साननानै जायो खैबार बुंनोसो जानाय माने साइकेल मानि गारु जायोमोन ओमफ्राय मबाइलफोरखौबो दांबाय थानायनि बुख्रेबनायोमोन लोगोफोर सोरना बिदा दं साबधान बिराद खस्थ' जायो बिदा थाबा ओमफ्राय नोंनि हाबा जानाया बेसेबां गोबाव जाखो ओमफ्राय माब्ला हाबा जाया आंनि हाबा जानाया बारा गोबाव जायाखै आं 7 मान्थसल' जाबाय हाबा जानाया लोगोफोर ओमफ्राय आङो 2022 मायथाइनि लास्ट डिसेम्बराव हाबा जादों डिसेम्बर ओमफ्राय बेसे मान्थ जाखो नोंथांमोनानो साननानै नायदो
बेनिफ्राय नों लाभ मेरिड ना एरेन्ज मेरिड? मिथिखाबाय जानांगौ लाभ मेरेज मेरिड ना मेरेज मिथिलां बिदिसो ओमफ्राय हाबाया नायनानै लायजानाय ना खारलायनाय हौवा हिनजाव? कुइसनफोराबो लाजिलायलाङो बिदाफोरा नुबा मिनिजोबसिगोन ओमफ्राय मा होनो र' बे मानो एसे थाबनो हाबा जानाय? दे आं खोथाग्रोनोसै आङो खारसननायखौनो होननांसिगोन लामा ससेनिफ्राय लायदो नोंदाया ओमफ्राय इदिनो थाबनो हाबा जानायनि कारना इनोदि माने जोंहा बिखुमजोआ जोंहानि हाजबेन्डनि बिमाया एसे उखुस्थ'मोन आरोना जेनेबा इसा न'खराव रावबो गैया बिनि थाखायनो खस्थ' नालाय आंखौ लाबनाय जाबाय आरोना ओंखाम ओंख्रि संनो। मा होनो नोंहा साबैसे एक्स दंमोन? एक्स बिराद मिन्थिनो एक्साइटेड। दा आङो एक्स उक्सखौ लाबोनो लुबैयाखैमोन आरोना ओमफ्राय आंनो कुइसनाव बुंनानै लाबायना ओमफ्राय दा खोन्थानो गोनां जाथारसिगोन जेनेबा आं खोन्थाथारनोसै आंहा एक्सआ सासे दंमोन आरोना। ओमफ्राय मा बोरै जाया गारलायनाया इयो आं गोसोखौनो थोखायामोन आंसो थोयोमोन लोगोफोर थि ओमफ्राय इखौ मोजां मोननायाव दोनजाया जेनेबा मोननै गोसोजों गोरोबलायबासो मोजां मोननाया जायो बिनि थाखायनो बि एक्स जानोखा बिजोंसो वाइजेट जालांबाय। दे एबारो हाजबेन्डनाव फैबाय हाजबेन्डनाव दे दा एबारो हाजबेन्डनि न'खराव फैबाय लोगोफोर हाजबेन्डनि बागै खोन्थालांनोसै गिबियावनो सोंला नोङो आं गोसोआव दं दे इयो सोंलायलायला आं होननोसो लाजिदोयो दे बुंदो। गिबियावनो आंनि हाजबेन्डनि मुङा पंकज बसुमतारी। वाह मा डिस्ट्रिक्टनि? बिथाङाबो बाक्सा डिस्ट्रिक्टनिनो ओमफ्राय बिथांनि गामिनि मुङा अटलिया पारा। ओमफ्राय हाजबेन्डनि न'निफ्राय नोंसिनि न'सिम बेसेबां गोजान जायो? किल'मिटारखौथ' मिथिला जिखिजाया स' गंसे बारबानो मोनो आरोना। 1 किल'मिटार? बेसे किल'मिटारलै? 1 किल'मिटार 1 किल'मिटारानो दे। आं किल'मिटार मिथिया थाङा जिखिजाया खाथि आरोना गामि नङा दस्रा गामि। ओमफ्राय मा होनो नोंसा हाजबेन्डनि न'खराव सोर दं? नोंसा माने हाजबेन्डनि न'खराव बिहाव बिखुनजो ओमफ्राय बिब' सासे दंमोन ओमफ्राय बिब'आबो हाबा जाबाय ओमफ्राय हाजबेन्ड ओमफ्राय दा आं फैबाय साब्रैल' जोंहा रावबो गैया। ओमफ्राय मा होनो बिराद एक्साइटेड मानसिफोरा मिथिनो बिराद कुइसन बुंनो नाङा बेलेग कुइसना बेलेग खिन्थु हाजबेन्डआ मा मावो बिनोल' नै जेनेबा Q&A भिडिअ लाबनायावथ' इयो कुइसना फैदो देसुं ओमफ्राय इनि सिगांनिफ्रायनो मा मावो सोंगासिनो दा आंबो हाजबेन्डनि खामानिखौ बांद्राय मिथिबावासो नोंनि एसे बुंलाय। हाजबेन्डनि खामानिया वेरिं हाउस वेरिं जेनेबा इयो लाइननि खामानि जेनेबा लाइननि खामानिल' होनना मिथिगौ आङो जेनेबा सोंबायबो थानाय जायाना इफोरखौ हिनजावफोरनो बारा खोन्थाजायालै इफोरखौ इदिनो माबा मोनसे सोंबाथाय लोगोफोर मा होनो मिथिबायना हे इफोरखौ नों पात्ता लाबाय थानाङा दे ओरै होनो ओंखायनो आं सोंबाय थानो बायो आरोना जिखिजाया आं लाइननि खामानि मावो होनना मिथिगौ ओमफ्राय इदिनो न' थांनानै वेरिंबो खालामो ओमफ्राय आरो दा इयो थांबाय थानाय जायगाया नोङो माव थांदोंमोन मा खामानिमोन इयो? स्मार्ट मिटारनि स्मार्ट मिटार लगायदोना गोदान बेयावनो खामानि मावहैगासिनो दं आरोना इयो लोगोफोर। एबारो नोंनि हाजबेन्डनि बिहाव बिखुनजोआ मा मावो? जोंहा बिखुनजोआ जोंहा मास्टार। मा साबजेक्टनि? हिन्दी मास्टार लोगोफोर। ओमफ्राय बिहावा जेनेबा मिस्ट्रि। ओमफ्राय मानि मिस्ट्रि? काटनि ना पाक्कानि ना मानि? पाक्कानि अन्थाइ सिमेन्टनि मिस्ट्रि। नोंबो मायबाफोर मावो नामा हाबा जाखांनायनि उनाव? मावनायालाय मावो ओमफ्राय आं खामानि मावनाया बिदिनो सेलारि मोना आरोना लोगोफोर। मा खामानिलाय सेलारि मोनलायलाय? ओमफ्राय बिदिनो बबेबा गना थाबाय बायबा मोनो थाइनै आं जेबो मावा लोगोफोर माने सेलारि मोनि खामानियानो जादों हाउस वाइफ जेनेबा आं न'आव न' नेयो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संना दोनो गासिबनोबो जि जोम सुयो।
लोगोसेनो मा सलियो लोगोसेनो आङो दा जाखांफुनाय सासे इउटुबार जाखांफुनायसोबाव नामा मानसिफोरा मेगन सायां सायां जागासिनो मानसिखो माने इदिनो लोगोफोर आं जि गालि नङामोन हा बोरैबा मोनो आरोना लोगोफोर जेनेबा इदिनो गोबाङानो मोजांबो होनो गाज्रिबो होनो बेनि गेजेरावनो दिनै इउटुबार जानो गोनां जाबाय सम आरो थासारिजों लोगोसे दिनै आंनि बिहाव बिखुनजोआ गोबाङानो सोंदो नोंसा बिहाव बिखुनजोआ भिडिअ बानायनायाव हेंथा होयोना होआ इदि होननानै जोंहा बिहाव बिखुनजोआ जेबो होना आंखौ फिसाजो बायदिनो अनो जेरै गोसो बायदि मबाइल नायबाबो नायनो हायो बबावबा थांनोबाबो थांनो हायो बिदिनो जों अनलायनानै थायो आरोना लोगोफोर ओमफ्राय जेबो मोना आं हाबा जानानै बांसिनसो मोजां मोनो न'आव थानायनिस्राय मालाय खर'आनो गेद्दारनि मेगन सान नाङा आरोना लोगोफोर हा खर'आनो गेद्दारनि ओमफ्राय हाहा होनबाय थायोलै आङो दुमामा गेद्दार खर'आनो निला नाङा फाल्थुसो जुलांबाय भिडिअआ खर'आनो दुमामा गेद्दारनि फाल्थु एबारो मा होनगोन हासबेन्डआ बेसेबां इडुकेसन बेसेबांसिम फरायनाय हासबेन्डआ BA कमप्लिट जाबाय ओमफ्राय फरायनाय स्कुला मानिफ्राय मेट्रिक पास नोंथ' गिबियावनो सालबारियावसो ग्रेनलेण्ड स्कुलावसो फरायोमोन आंथ' मिथिला ओमफ्राय बिनि उनाव बियो आं जि स्कुलाव फरायदों उदांस्रि लामसर बर' गोजौ फरायसालियाव बेयावनो मेट्रिकखौ पास जादों आरोना आंनि हासबेन्डआबो ओमफ्राय बिनि उनाव आरो जों जमायैनो हायार सेकेन्डारिखौबो माबायावनो दक्षिण बिजनि JR कलेजावनो फरायदों ओमफ्राय मा BA खौबो आरो एखेयानो सालबारि कलेज सालबारियावनो फरायदों आरोना बियो आंनि माबा बोसोरसे गेदेर फरायनायाबो गेदेर ओमफ्राय बैसोआबो बोसोरसे गेदेर आरोना 24 जाबाय 24 जाबाय बोसोरसे गेदेर आंनि ओमफ्राय कुइसनाथ' जोब्बायलै गैला मोनसे दंबावो मा फेभरेट ओंख्रि मा ओंख्रि आंनि फेभरेट ओंख्रिया नारजि अमा